बे बिफां नोंथांनि थाखाय मोजां जागोन ना बे सोंलुआ खेबले खेबले फैदों आङो स्पष्ट खालामदों जे मोनफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि एनुवेल कनफारेन्सआव बे टार्मिनेटिं सेसन जायो माने आनसलिक जिल्ला मिरु गोदान आफाद दानाय जायो गोजाम आफादा डिजल्भ जायो बे संबिजिराव लिरनाय बायदि जोङो बे नेमखान्थिखौ मानिनानै सोलियो दा बेखायनो नैबे जुथुम्माया गोजाम आफादा सिमफाय जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि जि मिरु आफादनि जि कमिटि दङ बेयो डिजल्भ जागोन आरो निउ कमिटि जि फर्मेशन जागोन दा बेयो नेमखान्थिनि आधाराव जागोन आंनि मोनसे रिक्वेस्ट आरो आपिला बेल'नो जे 20 बोसोर एबसुआव खामानि मावनाय 5 बोसोर एबसुनि आफादगिरि हिसाबै आङो जिखिनि आंनि केपासिटि जिखिनि एक्सपिरियेन्स आंनियाव जिखिनि मेलेमाव गोसोआव आरो आदर्शआव दङमोन बे गासैबो आदर्श आरो माहारिबादखौ लानानै आङो हाबा मावबाय दैदेनबोबाय सामलायबोबाय बेखायनो गोलाव सम जानायलाय गोदान बिबानगिरि गोदान दैदेनगिरि आरो स्ट्रं माने निउ जेनेरेशननो निउ लिडारशिप होनांगौ गोदान जोलैनो दायित्व होनांगौ आरो लिडारशिपनि माने केपासिटिखौ बयनिबो सामलायनो हानाय हारिनि थाखाय 24/7 खामानि मावनो हानाय बेबायदि परिबेस परिस्थितिखौ दानानै होनांगौ आरो बे ज्येष्ठफोरनि माने जायफोर एबसुआव हाबा मावनानै बैसोगोरा जाबाय बिथांमोननि बे माने बिबान दा आङो बे बेलायाव आं गावखौनो बैसोगोरा होननानै सानो आरो बे हिसाबै आंनि रेसपन्सिबिलिटिया जाबाय आंनि प्राइमारि डिउटिया जाबाय जे नैबे गोदान कमिटि जि दागोन बेयाव गोदान बिबानगिरि गोदान लिडारशिपजों निउ कमिटिखौ 2025 आरो 27नि थाखाय दानानै होनांगौ जाहाथे एबसुआ शक्तिशाली भाबै हारि सिबिनाय हारिनि थांनाय थैनायनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय गोदान उर्जा आरो गोदान माने मिजिं आरो थांखिजों हाबा मावलांनो हायो बिनि थाखायसो आङो थान्दै मेलखौ मैयाबो आङो आंनि वेलकाम स्पिचआव आं बुंदों जे आबेगिक जानाङा आबेगिक जानायनि खोथा गैया आरो बांद्राय आबेगिक जायोबा जों बास्तबखौ बावगारो बास्तबा बेनो जे जोङो मोनसे समाव जों बयबो एबसुनिफ्राय बिदाय लानांगोन आरो मोनसे समाव जोङो एबसुआव गोदान नेतृत्व गोदान लिडारशिप जोङो लाबोनांगोन जेंनाया थाखागोन जेंना सुस्रांनायनि थाखाय आफाद दङ आफादा फार्स्ट बिनि उनावसो जों मावथिफोरा दा बेखायनो जेराव आफाद दङ जोंहा साननो गोनां गिनो गोनां गैया आरो सोलोंब्लानो बयबो रोङो बेयाव रोङैनि खोथा गैया बे खोथाखौसो आङो बुंदों आरो बेयाव जिल्ला आफादफोरा आरो जोंनि थान्दै बिथांमोना मा डिसिसन होयो बिनि सायाव निर्भर खालामगोन बिथांमोना प्रेसार होगोन आङो मिथिगौ गोबाङा गोबां खोथा बुंबाय थादों आरो मैयाबो माने गोबां खोथा बेबायदि माने प्रेसारफ्रा फैदों खिन्थु आंनियावबो प्रेसार दङ बिथांमोना प्रेसार होगोन आंबो प्रेसार होगोन जोबनायाव मा थांखि नुजायो बे आल्टिमेटलि हाइस्ट फराम एबसुनि डेलिगेट हाउसनि डिसिसन जागोन